मा थांखिजों रायजो राजाफ्रा हाबफैदों होनना नोंथाङा सानो? जों मिथिगौ पलिटिक्सनि गाहाय उद्देश्यआनो जौगाखांनाय। गासिबो पृथिबिनि मानसिया गावबागाव राजनितिकआव मदद होनानै खामानि मावो जौगाखांनाय लुबैनानै। बयनिबो उद्देश्यआ सरकार दानाय जौगाखांनाय खामानि मावनाय। दा दिनै जोंनि गेजेराव जेनेबा BPF दंमोन थांनाय 15 बोसोर सरकाराव दंमोन। दा नै बिथाङा सरकार दानो हायाखिसै। दा दिनै बिथांमोना मा खालामदों? अल्टारनेटिभसो नायदों। सोर पार्टिजों थायोब्ला गावसोर सान्थि भाबै गावसिनि गोसोनि साननाय मथे खामानि मावनो हागोन, गावसिनि गेजेराव गोजोननाय लाबोनो हागोन, गावसिनि गेजेराव जौगाखांनाय लाबोनो हागोन, बेखौ साननानै बिसोर दिनै थांखि लादों जे BJPआवनो जइन खालामनानै जों जयैनो खामानि मावलांसै बिथाङा थांखि लादों। जों बुंदोंमोन पाब्लिकफोरखौ जोंनाव दा जिहेतु नोंथांमोना BPFआव थानो गोसो गैलाब्ला जोंनाव मोननै अल्टारनेटिभ दं। मोनसे जाबाय UPPL लकेल पार्टी, मोनसे जाबाय BJP नेसनेल पार्टी। नोंथांमोना जेराव गोसो बहाय जइन लानो हागोन। जों बुङा नोंसोर रायजोफोरखौ जों बुङाखै नोंसोर BJPआव फैथारनानै जों बुङाखै। दा दिनै बिथांमोना जे सिन्थाजों फैदों बिथांमोना बुंबाय ना जों UPPआव थांला BJPआवनो थानोसै। बहाय थानानै मावनायाबो UPPआवनो मावनाय जागोन। दा बे हिसाबै बिथांमोना दिनै BJPआव जइन खालामदों। आरो बिथांमोना लुबैदों जे UPPLआ BTCआव सालायदोंब्लाबो आसामाव जोंहा BJPनि सरकार आरो दिल्लीयावबो BJPनि सरकार। बे हिसाबै बिथांमोना साबसिन गोजौआव थानानै खामानि मावनायखौ लुबैनानै दिनै BPFआव गारनानै बा GSPखौ गारनानै बिथांमोना दिनै BJPआव जइन खालामदों। बेसेबांसो सुबुंफ्रा दिनै जइन जादों? दिनै बेहाय 11 जन बेहाय बर', राभा, आदिबासि, मुस्लिम, नेपालि आरो गुबुन गुबुन पार्टिनि मानसिफ्रा जइन खालामबाय। मोनबै BCDC गासै 3 BCDCनि मानसिफोर बेहाय जइन खालामदों। आथिखालाव जोंनि बे BTR सरकारा जे BJP आरो UPPL एलायन्स सरकार लादों। जोंनि बे जयेन्ट सरकार एलायन्स सरकार BJP, UPPL आरो GSP बे सरकारा दिनै 8 मासल' जादों। ओमफ्राय जों थांनाय फ्राय 1.5 बोसोर बिराद माने जुद्धआव थानाय बादि जादों। बे कर'ना भाइरासनि थाखाय जेबो मावनो हायाखै। दा दिनै जोंनि बाजेटआनो जोंना दिनै BTCनि बाजेट 100 कोटिनि बारा दानजानाय जादों। मानि थाखाय दानदों? नैबे कर'ना भाइरासनि थाखाय। दा जायनि थाखाय जों फैसा थाखा जेरोखोम जों मोननो हायाखै। आरो दिनैसिमबो जोङो बे समस्यानि थाखायनो नै दाख्लैसो स्टेट बाजेटआ जानानै थांबाय इलेक्सननि उनाव। दा दिनैसिमबो जोङो जेखौ मोननांगौ फैसाखौ मोनथ'नो हायाखै। डेभेलपमेन्टखौ जों दाबो स्टार्ट खालामनो हायाखै। नाथाय जों पलिसि खालामबाय थादों जाहाथे खुनु जनगोष्ठियानो बे BTCनि जे डेभेलपमेन्ट पलिसि बेनिफ्राय बारग'आ। बयबो एसे एनैबाबो जाथि हिसाबै समाज हिसाबै एरिया हिसाबै डेभेलपमेन्टखौ मोनो बेखौ जों नाजागासिनो दं। आरो बेवहाय जोंनि BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ जेसेबां खस्थ' खालामगासिनो जों नुदों आरो बिथाङा जोंनि BTCआव जौगाखांनाय लाबोनो थाखाय गासिबो जाथि माहारि जौगाखांनाय लाबोनो थाखाय दिल्लीयावनो होन आसामावनो होन बा जोंनि गेजेरावनो सान हर खारै रायलायबाय थादों जाहाथे जों गासिबो डेभेलपमेन्टखौ लाबोनो। इन्डास्ट्रियानो होन एग्रिकालसारानो होन इडुकेसनानो होन जाहाथे मोनसे गोदान सोलायनाय लाबोनानै जों मोनसे आमुल परिबर्तन लाबोनानै जों जोंनि बे BTCखौ जौगाखांनो थाखाय नाजाबाय थादों। आरो दिनै बे प्रमद बर' बिथाङा गोसो एखेबारे होसारनानै खामानि मावगासिनो दं। जों आसा खालामदों जों रायजो राजाफोरखौ सहाय खालामनांगौ आरो दा माबा मोनसे मोननाय मोननैखौ लानानै जों खर' सानो नाङा। निस्सय मोनगोन। 6-7 मासल' जादों। दा जेबो होनो हाथ'नाय जायाखै। बेखौ बानानै थानानै मानसिफ्रा जाहाथे गोसोआव दुखु मोना आं खावलायदों। जों सिस्टेम खालामगासिनो दं। बे सिस्टेमा मोजाङै जाब्लानो निस्सय बयबो गावबागाव एरियायाव जौगाखांनाय मोनगोन। बेक्तिगत'भाबे हयथ' सरकारा बिदि डेभेलपमेन्ट होनायनि माबा गैया, स्किम होनायनि माबा गैया। थेवब्लाबो जों नाजादों। जोंनि बे BJP UPPL सरकार BTC सरकार नाजादों जाहाथे बयबो जनगोष्ठियानो बयबो बेक्तियानो माबा मोनसे मोननानै थांनानै थानाय लामाखौ मोननो हायो। स्पेसियेलि सामाजिक भाबै जातिगत' भाबै जों मोननांगौफोरखौ मोननो हायो जों बेखौ नाजादों। BJPआवहाय जेराव नोंथाङा जइन जाफैबाय दा बेनि सायावहाय नोंथाङा माबायदि मोजां मोननानै नोंथाङा बेयाव जइन जाफैखो? आङो आगोलहाय जाहैबाय खासियाबारि प्राइमारि BPFनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि। गोबाव सम आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि BPFनि जानानै खामानि मावबोदों। ओमफ्राय दिनैनि जे मित्रजोट सरकार बे मित्रजोट सरकारखौ आङो मोजां मोननानै BPFखौ गारनानै एबा नागारनानै दिनै आङो
जयनिं जाबाय लोगोसे आङो गासैबो गामिनि बा प्राइमारि गासैबो गामिनिफ्राय बेनिफ्राय एसे जाथबनाखि BPF जों थाबोदोंमोन बे BPFखौ गासैबो लेंनानै बा बिथांमोनाबो जाकजमकै BJPखौनो मदद होगोन फैगोन समफ्रावहाय जों BJPजोंनो ज' मिलायनानै मित्रजोट सरकारजोंनो खामानि बा डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ ज'यै मावलांगोन होननानै दिनै माने गोसो मोदोम जिउ होनानै जोङो दिनै BJPखौनो डाइरेक्टलि सापर्ट होननानै जों जयनिं जाफैदों। आं सासे BPFनि गोख्रों मावथिमोन नाथाय दिनै नोंथाङा BJPयावहाय जेनेबा आखाइ हमफैबाय बेनि मेन जाहोना मा? नंगौ आं सिगां आङो BPFनि सोरजिजानाय बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि सासे गायसनगिरिमोन जुमदुवार ब्लकनि दा फैनानै आङो नै दासिमावबो जुमदुवार ब्लक BSUनि आफादगिरिमोन दा जा नुबोयो आं नैबे परिबेसखौ माने जोङो जेनाखि गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं रुलिं गभर्नमेन्टआव थानानै खामानि मावनाया साबसिन होननानै आं सानदों आरो दा बेखौनो आङो सिन्थाधारा खालामनानै दिनैहाय आङो जुमदुवार ब्लकनि BSUनि बिबाननिफ्राय एंगारबोनानै दिनै आङो BPFआवहाय गोख्रों खामानि मावनो दिनै आं ओंखारबोदों। नोंथांजों साबेसे फैखो? आंजों फैनाया आं दिनै सासेल' दं ओमफ्राय जोंनि बुरासारा आरो फ्राय जुमदुवार ब्लकनिनो गुबुन प्राइमारिनिफ्राय एबा BCDCनिफ्राय फ्राय जोंनाव 1200सो टटेल जमा जादों दिनै जइन जादों आंजों लोगोसे दा आंबो बुरासारा प्राइमारियावहाय दिनै आङो बाहागो लाफैनानै बाव जइन जाफैदों आरो फैबावगोन लोगोसे आंनि जुमदुवार ब्लक BSU लाइननि गोबां आंजों रायलायनानै दोननाय दं बिथांमोनखौ आं बुंदों आं थांनानै माखासे जिनिसखौ आं रायलायनानै नोंथांमोनखौ आं लाबोजोबगोन होननानै आं खोथा होनानै दं आरो दा BPF हिसाबै दा BPFआव मा BPFनि जे राजखान्थि बे राजखान्थिया लोरबाङाव गोलैबाय नामा? जुमदुवार हिसाबै नोंथाङा सैथोखौनो सोंदों निस्सय सिगां माखासे जोंनि BPFनि वार्कारफ्रा हयथ' जों देरहाहरनाय रेवरा सार बिथाङा सिगाङावनो सिन्थाधारा खालामनानै BJPआव फैदों आरो सारनि लोगोसे माखासे बिथांमोननि गोख्रों मावथि दा सारनि टिमावनो आंबो सासे गोख्रों मावथिमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय आङो फैफानो हायाखै बिथांमोनजों नंगौ निस्सय आंनि फैनायावहाय जुमदुवार ब्लकआवहाय BPFआव मोजां गोहोम गोग्लैगोन बेखौ आङो 100% बुंनो हायो आरो मानो होनबा दा जोंनि जुमदुवारावहाय जों नुदों BPFआव जेनाखि गोख्रों खालामनांगौ BPFखौ बेबायदि लिडारा BPFआव फ्राय गैला दा बे गोख्रों खालामथावथाव BPFखौ गोख्रों खालामथावथाव लिडारा फ्राय दिनै जोंनि BJPआवहाय गासिबो दंजोबो आरो